फोथायनाया बायफ्लेजोबबाय अन्नायनि सायाव नोङो दा मर्निं 7 ओमफ्राय जोङो मा होनो गाहायावहाय ब्रेकफास्ट खालामनो थांनो नागिरदों ओमफ्राय आब'मोननि रुमाव थांजोबनानै फैदो Let's go. कितनी अच्छे हो किसलिए तुम इतने भोले हो इसलिए ब्रेकफास्ट के लिए नहीं गुड मॉर्निंग मोजाङै उन्दुबाय ना सानाव नायनो हागोन नै भिउखौ गाहायनि भिउखौ जोंनि रुमा बैयावनो आरो बा थार्ड फ्ल'राव फ्रुट्ससो जानोसैहाय ब्रेकफास्टखौ मा मा दं ब्रेकफास्ट या थेंक इउ बेखौ ना अ जोंथिं मोनानो आं लाना थांखानांगोन गुवाहाटिनिफ्राय कर्न ना बे बेबि कर्न ना औ जागोन दे आब' गोसोआव लाखाबाय आं जानोसै आंबो ब्रेकफास्ट आंबार लाया मा बेयो खिर नङा अट्स आं जाथ'ला अट्सखौ आंहा बेफोरखौसो मोजां मोनो आलुखौसो जानोसै आं दावदै जाजागोन ना हा टमेट' लाला बेखौबो जाला अइलनि बुस्थुखौ जाथ'ला आङो बिथिंजाय नागिरनोसै माथाय बेफोरखौबो जाथ'लाहाय आं ब्रेकफास्ट माथाय बेफोरखौबो आं जाथ'ला आं ड्राइ फ्रुट्स जानोसै जानोसै यो वालनाट आलमन्ड वालनाट लाबाय मा जागोन जादों आं माथो सरि जाथ'ला फ्राइड राइस ओइथिं सालादखौसो जानोसै कनफिउज जादों आं मा जागोन बेफोर मा बुस्थुथाय इयो कर्ड राइस बेखौ जानायनि आं माबा कर्ड राइस जानायनि ओमफ्राय बियो करियान्डार चाटनि टमेट' चाटनि जाथ'लाहाय कक'नाटखौ जाया थिं फ्रुट्स लानोसै आं चकलेट आं जाया So please give me watermelon, yeah, and this one, slice melon fruit, yeah, thank you. Apple jani.
ग्रीन भेजिटेबल दं जादखौ लानो आं बेखौ मोजां मोनो नालाय बेखौ लानोसै एक नांला दे बेफोरखौ जानोसैहाय आङो एसे मा बुस्थुहाय जाला जुस ना जुसखौ लोंगोन आंबो उनाव लांफैनोसै खोमा दा नांबावगौबा लाबावगोन आं दा बेखौ जाग्रोनोसै बे मा सेवाइ ओमफ्रायो नैबे सेवाइ नैबे कमप्लेक्स एग लाबाय मोननै ओमफ्राय भेजिटेबल्स ओमफ्राय ड्रागन नुडल्स लाबाय एसे आबुनि फेभरेट नो आं गोसोआव लाखाबाय जनाया मा मा जादों जनाना जा सिम्पोल ब्रेकफास्ट ओइथिं सासे ना सिम्पोल होनाबो आंना नै मा गोसो जानानै मा जादों आं दिनै आलु आलु वाटारमेलन ड्रागन मा दं मिथिया आरो जेबो दिनारावबो फ्रुट्सल' जालायगोन आं दिनै गोथां बुस्थु सालाद बेखौनो क्रान्चि गोथावमोन मोजां मोनदोंमोन बेखौनो ससे जागोन आं जालाय जागोन बेरायहैगोन दावदैखौ जनाया जाबानो जाया जाबानो जोंनाव दासपादों ब्रेकफास्ट खालामखांबाय आब' ओमफ्राय दा आङो आब'नि फिसालाखौ लोगो हमहैनोसै आब'नि फिसाला उन्दैयाथ' मा होनो आंनि फंबाया आरो दिल्लीयावनो फरायो उन्दैया ओमफ्राय दा स्कुलाव जों बेखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरो एक्सुवेलि आगैखौ लोगो हमनो थाखायनो फैनाय जाखादों बेयावहाय ओमफ्राय दा न'नि गारि फैगासिनो न'आव थाहैनाय जायासै एक्सुवेलि आब'आ जोंखौहाय हटेलाव दोननो होननानैहाय हटेलाव लाखिबाय आरो ओमफ्राय आंबो बिदि 5 स्टाराव थाबो मोनफेरखायाखैमोन नालाय ओंखायनो हटेलनि एक्सपिरियेन्स फ्ल'राव फैदों आरो ओंखारलांसै बै सिंनि सिरियावसो थांगोन र' खेबसेबाबो थांनो लुबैदों थांगोन आब'मोनहानि न'नि गारिया सफैबाय आरो आब'नाथ' दिल्लीयाव न' दंखायो नालाय ओमफ्राय जों न'आव थाहैयाखैसो थ' जों दा थांनोसै आगैखौ लोगो हमनो फंबायखौ लोगो हमहैनोसै थ' फैदो जोंजों लोगोसे फंबायखौ लोगो हमहैनोसै गासैबो ना औ दालिला गुरगाव गोलैबायना आब' बियो नोंथांमोन दहाय आंना मोनसे भुल जादोंमोन आरो माने फंबाया माने एक्चुअलि दिल्लीयाव फराया दिल्ली माने गुरगाव हारियानायाव फरायो आरो स' जों बेनिखायनो दिल्लीनिफ्राय दा हारियाना थांगासिनो दं आरो फंबायखौ लोगो हमनोहाय ओंखायनो आं बुंफिननाय जाबाय
So finally जों आगैनि स्कुल सफैबाय दा नै पाटवेस वर्ल्ड स्कुल स्कुल सिङाव भिडिअ लानो होआ जानो हागौ भिडिअ लानो हानाय नङा फंबायखौ लोगो हमनानै फैनानै दा नोंथांमोनखौ लोगो हमसै आरो स्कुल सिङाव एसे लाबाय खिन्थु दा हस्टेलावथ' आगैखौ लोगो मोनबा माने भिडिअ लानो हानाय नङा ओंखायनो जास्ट आगैनि स्कुलखौनो एसे लाबाय नै वा ओरैबायदि मोजां ना ओरैबायदि पिस सान्ति आरो ओरैबायदि क्लिन नायलाय हारियानानि न'फोरा माबायदि जायो स्कुलफोराबो दंफांफोरा नायलाय स्कुला ओरैबायदि मोजां आरो नैबे प्रग्राम हलनो आरो गाहायना स्कुलनि ओमफ्राय नोंथांमोना बेयाव फ्लेग नुदोंना बे गासिबो मा मा कान्ट्रिनि माने स्टुडेन्टफोर दं बेयाव बे गासिबो माने माबाया दं आरो फ्लेगा माने मा मा कान्ट्रिनिफ्राय स्टुडेन्ट दं बे फ्लेगावनो हमनो हागोन आरो ओरै गिदिर केम्पास हस्टेल ना आरो बेफोरो हस्टेलखौ मोनबाय हामसै बाहेरायाव ओंखारनानै नोंथांमोनखौ लोगो मोननोसै जों दा फंबायखौ लोगो हमनानै ओंखारबोबाय ओमफ्राय एक्सुवेलि सिङाव भिडिअ एलाउ गैया आरो ओमफ्रायनो लानाय जायासै ओमफ्राय दा स्कुलखौ आगैनिखौ देखायबाय ओमफ्राय जों दा थांफिनसै जों दा मुभि थांसै ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बे मोनसे ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै ओमफ्राय एसे फट' साफाय लांनोसै जोङो